हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं लानानै फैलायबाय आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो माब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना बेफोरनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों नोंनि सोरजिथाय। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि जाखांफु आर्टिस्ट बिथां रंजालि ब्रह्म बिथां आरो मेथाइखौ रोजाबदों मौनता स्वर्गियारि बिथां आरो करिय'ग्राफ एन्ड डाइरेक्सनखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथां आरो प्रडिउसखौ खालामदों कमलेश्वर स्वर्गियारि। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला मौनता स्वर्गियारि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन लोगोफोर। स' नोंथांमोना सोर सोर नायनो एक्साइटेड स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' आरो लोगोफोर मौनता स्वर्गियारि चेनेलाव बे मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ रिलिज खालामनानै होदों। स' नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बेनि फुल मिउजिक भिडिअखौ स' बयबो नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। स' नोंथांमोना सोर सोर एक्साइटेड स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो